लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जेबी क्रिएशन नोंथांमोनखौ आंनि यूट्यूब चैनलाव आरोबाव खेबसे बरायहरबाय आं दा थांगासिनो दं गुवाहाटी नीलाचल पाहाराव लोगोफोर नीलाचल पाहाराव मा दंमोन कामाख्या मन्दिर बेवहाय मा कामाख्या मन्दिराव जों थांगासिनो दं बेनिफ्राय जों दा गारि स्टार्ट होबाय बेनिफ्राय नोंथांमोनहा नायलां आंजों लोगोसे नै बियादै दं बियानै दं गासिबो आंनि न'खरनि गोजा जों मोनसे फेमिलिनि जों दा थांनो जागायबाय लोगोफोर मा कामाख्या मन्दिराव नै लोगोफोर जों दा सफैबाय मा कामाख्या गेट नैबेनो मा कामाख्यानि गेट बिनिफ्राय बयबो आंजों लोगोसे खेबसे बुंफादो जै मा कामाख्यानि जै दा जोङो नीलाचल पाहार फारसे आवगायलांबाय जेब्ला माता सतिया बिफानि बेरेखायै शिब बाबाजों हाबा जादोंमोन बै समाव बिफाया रागा जोंनानै बयखौबो निमन्त्रन खालामहरदोंमोनब्लाबो फिसाजो आरो शिब बाबाखौ खालामाखैमोन बिनिनो दुखुजों सती माताया जयग'नि अराव बारसोमनानै थैदोंमोन बिनिफ्राय बाबा शिबआ रागा जोंनानै माता सतिनि गोथै सह'खौ लानानै गिदिंलाबायनायाव बिष्णु बाबाया 51टा थुख्रा खालामनानै होयो बेनिफ्राय गोबां दाब दाब जायगायाव बे थुख्राफोरा गोग्लैदोंमोन बेनिफ्राय जोंनि बे नीलाचल पाहाराव माता सतिनि सेक्स एबा आथोना गोग्लैदोंमोन बिनिखायनो मा कामाख्या मन्दिराव जेबो मुर्ति गैया बेवहाय माता सतिनि सेक्सखौनो फुजिनाय जायो आरो बै जेब्ला माता सतिनि सेक्सआ बेयाव गोग्लैदोंमोन बेनिफ्रायनो बे पाहारनि मुङा नीलाचल पाहार जादों मानोना सेक्स गोग्लैनायावनो नीला रं जादों नै लोगोफोर बिराद जाम जों दाबो सहैयाखै नै उनथिंबो बिराद जाम जादों दा बिराद लेट जाबाय जोङो थेवबाबो थांथारनोसै थाबायलांसैसोमोन दा गोजौद्रायखाय एसे थाबायनो हानाय नङा साननानै जोङो लासै लासै गारिखौनो थांनो नेगासिनो दं नै नाहरलाय लोगोफोर बिराद जाम मोनहैथारसिगोन बारा गोजान गैला नै सफैबाय लोगोफोर कामाख्या द्वार नै नाहर ओरैजाय बहुद भिर नै जों दा गोजौ थांगासिनो दं दा जों मेन मन्दिरसिम सहैनो थाखाय सिरि गाखोबाय आरो मानि थाखाय प्रसाद लानो थाखाय बेफोर दखानाव गासिबो सुबिदा दंजोबो नायदो लोगोफोर मा कामाख्या मन्दिर बियो नै बिराद भिर दिनै चलिए बाबाजी नै जों दा मेन एन्ट्रि गेटजों सफैबाय लोगोफोर नैबेनो मेन एन्ट्रि गेट लोगोफोर जेनेरेल माने टिकेट लायैफोरखौ नैबे फारसे गेटजों सोनाय जायो नै बेवहाय जिरायनो थाखाय माखासे सुबिदा बानायनानै होदों नै नाय लोगोफोर जेनेरेल टिकेट लायैफोरखौ स्पेसियेल टिकेट लायैफोरखौ नैबे गेटजों सोनाय जायो मन्दिर सिङाव हाबनो थाखाय दा गोबां लाइन गोबां भिर जानानै दं मा कामाख्यानि आशीर्बाद लानो थाखाय गोबां देश बिदेशनिफ्राय हाजार हाजार भक्तफोर सानफ्रोमबो बेबायदिनो फैनानै मा कामाख्यानि आशीर्बाद लायो आरो मा कामाख्यानाव जाय थार गोसोजों प्रार्थना खालामो बिनि मन'कामना थारैनो जाफुङो दा जों बिमा कामाख्याखौ फुजिनानै बिमा कामाख्यानि मन्दिर सिंनिफ्राय ओंखारबाय बेनिफ्राय फुजा होखांनायनि उनाव बे मन्दिरखौ खेबसे एबा खेबथाम गिदिंनांगौ आं दा फुजा होखांनानै मन्दिरखौ गिदिंबाय अब्लानो गोसोनि साननाया जाफुङो नाय लोगोफोर बे मा कामाख्यानाव जाय थार गोसोजों आर'ज गाबो एबा मा कामाख्याखौ जाय थार गोसोजों फुजियो बिसोरनि गोसोनि साननाया गासैबो जाफुंजोबो आरो मा कामाख्यानाव जा बियो बेखौनो मोनजोबो होननानै गोबां सुबुंफोरनि गोसोआव फोथायनाय दं गोबां देश बिदेशनिफ्राय हाजार हाजार
सुबुंफोरा फैनानै मा कामाख्याखौ फुजिफैयो आरो मा कामाख्यानि आशीर्बाद लायो। जों दा मा कामाख्याखौ फुजा होनानै मा कामाख्यानि आशीर्बाद लानानै जों दा ओंखारलांनोसै लोगोफोर। जों दा बायह्रायाव ओंखारलांबाय लोगोफोर। आंनि दिनैनि मा कामाख्या मन्दिराव फुजा होनाय भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। थेंक इउ।